ไม่อะไรดูดัง जाहांबाय नैจากไว้จากร้อยนึงมีจากโอ้พูดกับอาชิตาเซก็ชอบตานั่นนี่หลบละนั่นไม่ใช่ลงไปทั่วมาใส่ยังไงเถอะआपने बेटो वो उनका में उन्नाइ रो उनका में उन्नाइ ने बे दाली दाली ने बे बिरयानी बे ने उनका में उन्नाइ ने नै एरनाया मानसिया ओइ मा संग्रिखो गोथाव जानाय ब्रा बानलुलाय बानलु बानलु बे ओंखामा ओमफ्राय नैबे दै गुदुं बिरियानि नो बिरियानि हरबावलाय बेनो 100 थाखानि ना नोंना 100नि प्लेटआव बेसेबां 50 हा 50 जाबाय मोनबाय नै कपि आलु लाब्रा मोनबाय टमेट' आंलाय लिलि दा ओरैबा 100 आंनो हायाखै आंनो हायाखै बेहायनो जादों खुलुमबाय लोगोफोर गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बरायबावबाय दिनैनि भिडिअआ पुरा धामाका जासिगोन आरोना जोबजासेल' नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम दाबाव दे स्ल' 사진 फंबाय सासे साम' फंबाय 아유 미르시구나 이래 잘 알고 이거야 하다 이러면서
मोजां नुबायथ' Sin gila. साजायखांजोब्बाय मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहरलाय बरायखांना साहानि न'आव सोखांबाय दानिया आवहाथि मन्दपआवहाय थांसिगोन नायलांदो भिडिअखौ जोबजासे
มาใส่ยังไงเด้อไม่ต้องไง เ
Roma, East, Montron, Gauden, Mahabuna, Inai, Deglai, Bangla, Inusho, Artai, Dos, Maab, Kombar, Barai, Krishna, Bokbo, Soptami, Titi, Chitra, Nakatra, Titi, No, Rani, Gotha, Gotha, Malta, Gotha, Gotha, Komari, Gotha, Juli, Dana, Lausri, Deha, Sakpo, Kumchar, Raiji, Danai, Dinai, Anglu,